सल'माय स्टुडिअ गर्जन मोसाहारि बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिदों थारैनो आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथाङा मावना गालांनायखौनो क्रेडिट लानानै फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै क्रेडिट लागासिनो दङ नामा बेयो मोनसे गिदिर सोंथि मानोना बुङोब्ला बे समाव बाथ्रा बुंथिदों रन्जन दैमारि बिथांखौबो उदां अख्राङाव लाबोनायनि खोथा बुंदों नाथाय माब्ला लाबोगोन मा समाव लाबोगोन बिनि समखौ जेबो एबा माब्ला फैगोन बेखौ जेबो फोरमायनो हाया होननानै बुंथिदों दानिया फैदोबा गर्जन मोसाहारि बिथाङा जा एनडिबिफ्रा उदां अख्राङाव फैनाय बे बाथ्राखौ लानानै माबायदि अजद दैखांनायनि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादोनि एनडिबिखौ हगार लाबोदों जेलनिफ्राय बख'नानै लाबोनो हादों नों नाय खोनासं रन्जन दैमारिया 2009 डिसेम्बरनि 2009 आव बिथांखौ बांलादेशि राइफला डिटेन खालामदों बेनिफ्राय एप्रिलनि 30 तारिख 2010 आव इन्डिया गभर्नमेन्टनो हेन्डअभार खालामदों होमबा 2010 निफ्राय 2020 सिम सोरनि गभर्नमेन्टमोन हाग्रामा महिलारि सारनिनो गभर्नमेन्ट बे 10 बोसोराव मा गराय गांसे हाया बेलाय दिनैसो हगारनो माबा खिफिदेरदों दा रायजो राजायाथ' जाम्बा नङाना एफा गोबाव रन्जन दैमारि बिथाङा जेलाव थाबाय बै समाव हगारनानै जेबो लाहार फाहार गैया दिनै बिथाङा लाहार फाहार जादों जेसेबां रन्जन दैमारि बिथांनि गनायनि प्रक्रियाखौ मावदों होनोबा प्रमद बर' आं दहाय होनखायाखै होनबा प्रमद बर' बिथाङा क्रेडिट लाग्रा सासे लिडार नङा बिथाङा सिरि मावदों आंनि मिथिनायावथ' मास मोनफ्रोमबो प्रत्येक मासावनो मास मोननैजों मास मोनथामजों प्रमद बर'नि गभर्नमेन्टनिफ्राय रन्जन दैमारिनि केसफोरखौ सालायनायाव 15 लाख 20 लाख फैसा बिथांमोना खरसा खालामबाय थादों होननानै आं मिथिगौ दा बे गासिबो प्रक्रिया जाबोबाय थादों दा बे फिनिशिं पार्टखौ हाग्रामा बिथाङा दांदों वेल एन्ड गुड दांथों रन्जन गनायाव जोंहा बयबो रंजानाय दङ खुसि दङ दा खिन्थु रन्जनखौ गनायनि एनडिबिनि दानि गनायफोरखौ जे गाव हारसिं क्रेडिट लादों बे एखेबारे आदुवानि फाव बेबायदि कर्ट कासारिनि केसा हाग्रामा फैनाय लोगो लोगो गयो हाग्रामा फैनाय लोगो लोगो हगारजायो बे नङा बे गोलाव प्रसेसजोंसो फैयो दा मावै मावजोब्बाय जेरेखम बे काट्रिगासानि दालांखौ दाखालि बिथाङा गावनो होनदों बेखौ इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर' बिथाङानो गासिखौबो मावजोबखानाय आं खालि आदार सिलाखौल' खुलिनो फैदों दा माखासे खामानिया हाग्रामा बिथांनि दिनैनि बे माबा सोरखौबा एनडिबि हगारनाय रन्जन दैमारिखौ बख'नो नागिरनाय उमुक गायसननाय बे गासिबो आधा खिस्रा 70% 80% प्रमद बिथाङानो मावखानाय दा बावहाय बिथाङा बेखौ कन्टिनिउ खालामदों वेल एन्ड गुड साबायखर